बहुते बोसोर नोंसोर हाग्रायाव थांबाय दावहा नांबाय दा लास्टआव नोंसोरना दा बिटिआर मोनबाय ओमफ्राय नोंसोर हाथियारखौ भारत सरकारनो होबाय माबायदि मोननानै दङ? नोंथांमोनखौ हामबाय होयो। जों जि बर' जाथिया नासयजानाय गादबजानाय हिंसा खालामनायनिफ्राय उदां मोननो थाखाय जों गैयाब्लाबो 50 बोसोरसो बे बर' जाथिया बेबायदिनो नारा नाथा नाजाबोबाय। बिनि गेजेरजों जाफुङैखौ नुनानै एनडिएफबिआ 1986नि 3 अक्ट'बराव जोनोम मोननानै दिनैसिम नाङै 34 बोसोर जाबाय। बेनि उनाव जोङो जि रायजो राजानि आकांक्षा बा जि हास्थायनानै थानाय जि बर'नि थामोनथा मोनथायखौ जोङो हास्थायदोंमोन बेखौ जोङो दिनै थांनाय जानुवारि दाननि 27 तारिखआव जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो बर'नि माखासे बेबायदि आफादफोरनि गेजेरजों मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे गोरोबथा जोंनाव फैनो हाबाय। बेनिखायनो बियो जोंनि बर' जाथियानो रंजानाय आरो गोजोननायखौ मोनदों। बेजों लोगोसे जोंबो जिउआव गोजोननाय आरो रंजानायखौ मोनदों। जों फोथायदों दिनैनिफ्राय जोंबो नोंथांमोन बायदिनो साफा साफा जोङो पाब्लिक बा सिभिलियान जोङो जासिगोन। बिनिखायनो जोङो जिउआव गोजोननाय आरो रंजानायखौ मोनदों। दा जोंनो जि भारत सरकारा दिनै मोनसे थांना थानायनि थाखाय जि रिहाबिलिटि होगोन होननानै बुंदों बेखौ जोङो हास्थायो। सासेयाव गैयाब्लाबो 25 लाखसो जुदि मोनोब्ला जोंनि गासै बर'नि जि बर'लेण्ड आर्मिफोर बा बर'नि जि एनडिएफबिनि केडार्सफोर आरो लिडार्सफोर गासैबो गावबा गावनि जिउ खुंनायाव एसेबाबो सहाय जागोन बेखौ जों आसा खालामदों। आरो बे रादाबनि गेजेरजोंनो जोङो फोथायदों बयबो मोनथिनानै जाहाथे जोंनि बे हास्थायनायखौ जाफुंहोगोन बेखौ आसा खालामो। ओरैनो सोंनो नागिरदोंखि न'आव थांनानै माबायदि मोनदों? मानोना नोंसोर बिराद गोबावनो थादोंमोन। दा हाग्रानिफ्राय दावहा नांनायनि उनाव न'आव जाहाथे थांफिनदों माबायदि मोनखो? जोङो गोजोननाय मोनदों। होमब्लाबो माने जि जोंनि सिगाङाव थाबाय थानायखाय जों एसेब्लाबो जों गोसोखाङो। ओमफ्राय दा जों मोजांसिन मोनदों रायजो राजाफोरखौ लोगो मोननो हानानै। आरो बेबायदि जोंनि बिटिसि मोननानै जे बर' जाथिया हाजारब्लाबो माखासे डेभेलप जादों जों बे डेभेलपफोरखौ नुनानै जिउआव गोजोननाय आरो रंजानायखौ मोनफैदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव दिनै जों जि बिटिआरखौ मोननो हाबाय बियो बर' जाथिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोजोन सान्थि बियो थागोन। बर' जाथिया बर' समाजा बर' माहारिया गोजोन आरो सान्थिखौ हास्थायग्रा मोनसे जाथि। बेनिखायनो जों आसा खालामदों जोंबो बिथांमोन बायदि गोरोबनानै अनलायनानै बिमा बिफाजों बिदा फंबायफोरजों समाजजों बेबायदि जों गोरोबनानै थानायखौ जोङो नाजागासिनो दङ। दानि गोदान सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफोरा गोदान बिटिआराव माबायदि गावनि कालसारखौ लानानै माबायदि आवगायनांगौ बेखौ मा होनो? बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। पृथिबिनि मादावनो बर'नि जि कालसार हारिमु आरो जि सोद्रोम समाज बेखौ बयबो गनायो। दिनै पृथिबिखौ गिदिंग्रा गोबां बेबायदि जार्नालिस्टफोर थायो। बिथांमोना नागिरनानै पृथिबियावनो मोनाखै होननानै बुंदों। मात्र एकमात्र जाथि होनना बुंब्ला बर'खौ होननानै बुंदों आरोखि। बेनिखायनो जोङो आसा खालामदों बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गावनि गाननाय जोमनायजों गावनि रावजों हारिमुजों जोंनि बे जाथिखौ मोजाङै समायहोगोन आरो मोजाङै आवगायलांगोन आरो पृथिबियाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बियो सिनायथि होलांबाय थानो हागोन बेखौ आङो खावलायदों। बर' हारिनि जय बर' हारिनि जाबाय। बर' डांगरिया उपस्थित राज्यसभा एमपि बिश्वजित दैमारी डांगरिया उपस्थित आगर आमार एमपि इउजी ब्रह्म डांगरिया उपस्थित ऑल बड़ो स्टूडेंट्स यूनियन आफसुल प्रेसिडेंट प्रमोद बड़ो डांगरिया सेक्रेटारी लॉरेंस इस्लारी डांगरिया और उपस्थित एनडीएफबी साहित्य बोर्डर प्रेसिडेंट आमार रंजन दैमारी डांगरिया सावरायगा डांगरिया
ধীৰেন বড়ো ডাঙৰীয়া আৰু গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু উপস্থিত নেপালৰ পৰা আহি উপস্থিত হোৱা সন্মানীয় ৰাইজসকল, বেংগলৰ পৰা আহি উপস্থিত হোৱা সন্মানীয় ৰাইজসকল, মেঘালয়ৰ পৰা আহি উপস্থিত হোৱা সন্মানীয় ৰাইজসকল আৰু অসমৰ বিভিন্ন জিলাৰ পৰা আহি উপস্থিত হোৱা আমাৰ বড়ো ৰাইজসকল আৰু BTCৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী। We also request Sri Minister UPPO to welcome Honorable Prime Minister of India. Narendra Modi ji long live! Long live, long live! Narendra Modi ji long live! Long live, long live! Narendra The Modi ji President long of live! India. Long live, long live! Bharat Mata ki! Jai! Bharat Mata ki! Jai! Bharat Mata ki! Jai! Jai Guru Harini! Jai! Jai Guru Harini! Jai! Jai Guru Harini! Jai! Honorable Prime Minister of India, the now welcome by Sri Amar Musmatari, Chairman, NEMES. Will also be welcomed by the Chairman of NEMERD, Sri Ranjan Demarai. Jai Guru Harini! Jai! Jai Guru Harini! Jai Guru Harini! The second Bodoland Accord was signed between Bodo Liberation Tigers, which brought a lasting Saya